যতন চিনি রিং বিসিকতাল তাই অ্যাডভান্স ক্রিসমাস তাই অ্যাডভান্স চিনি নিউ ইয়ারনি বাগै যত ত্রিপুরা সারক বা ত্রিপুরা হাস্তেনি যত লোকরংনা হাमबाय मारो फाइनाय 21 तारिख डेट मिन्स खाना चिनि त्रिपुरा सारंनि ring bisiktal takwaino bisiktalo jotono kaham krung khai pala laitum kaham krung khai tongtum phainai bisirogo chung taibo chini sak kham chini kaimani bormani rok tebo kaham temana bagoi chung biale naitum aboni logloge Prabhu Jishu chini kaitor asaimani salengkha फाइनाय 25 तारिखनि डिसेम्बर बुसकांनि 25 तारिख डिसेम्बरनि सिगांनो जिसु ख्रिस्ट जे अखाव फाइदोंमो फाइनाय बे जन्मदिन नाय साइमानि जों जत्त लुकुरक जत्त चार्च ग्रों ग्रों जागा गोबांमा हास्तेनि गोबांमा लुकुरकनो जाबुक एडभान्स क्रिसमास केरल खेलायै प्राय पाइथाक दिगिउसुम फाइ सफैलायथा आबोनि बागैबो बेलाय खान जे पुइलार काइखना हामबाय ताइ जे जारा केरल खाइनाय क्रिसमास बानि खाइनाय बा जत्त चिनि लुकुरमनबो बेलाय हामबाय आबोनि लगे फाइनाय 31 तारिख डिसेम्बरनि हरनो जों ताइ वैसा कताल बिसिमा मुनाय 2024 आरो आबोनि परेखा जोंते 2025 आनि बुनाय बेलाय खेने सिनि कपाल काम ताकलाय बसरो वातै पान्तै गोबां फानो जों नायनो माने बेलाय खेने ताकलाय माइकुल हामका गोबांमा बियाल बेगताव क्लाय होनि जोंहासो खोनाया फन रां फैसा तो खुरिनो हायफानो गाहाम करं मेलेरिया आन्ट्रिक विभिन्न रोग बाय चिनि बारो कबरो क्लायो किन्तु ताकलाय आबतिरो क्लायलिया बनि बगै ईश्वरनो बाहामबाय थाइनाय बिसि 2025 अ बिसु बसं काम करंखाय चिनि त्रिपुरा हास्तेनि बिसेसके चिनि त्रिपुरा सारक तंगै मानान बागै जों बिसि खोतालनो फाइनाय 31 तारिखनि हदिबर जों यासाक संनाय टाइम दिनखाय जों हायना बिसि खोतालनो जों पालायलायनाय लपलाय मुं बिसिंतै खातुं खाजानि बिसिंतै बनि बागै जत्त त्रिपुरा बासिना तैसा बेलाय खोना हामबाय आसंना खुलुमबाय।